Budam jodoh silainane nang tanang silainang. Ini pre maga di zona kita titik geli deh. Ini nang gua mengkata budam kap. Ini omda. Ini jelek senior faida na. Ini sih kau nar borok budam jo faida mana seng bater lasing sing jayin. Halo logoper, so nogo to nogo ini ya. Terus udah setting saya ini terus lagu bukan ke pokoknya ke daerah na. Saya murti ko ba puja ho ma ba mandir ko mazang logai na ha dai to kai ne ke pulo na bohai bohai mandir bohai ba bari ba mun nampai thai na lai dai na bohai bro ba ya ni na ja uno ma da kalam bai than che ni puja ga an tha ga nan la ga si ya चला जा puja ka फुजानि गासै जगार खालामजोब्बाय आङो मन्दिरनि गासै जगार जाजोब्बाय प्रसाद बाय लादो ओरैनो लाडु बगटे सेपटा खालामजोबना लानानै फैदोलै सेस सेपटा जाबाय कौन है माँ पापा फुजा थाजोबखांबाय ओंखामबो सङाखै दायो ओंखाम संनोसै आरो फुंनिफ्राय ओंखामा सङाखैमोन आङो गोग्लैनानै थाबाय बार गोलैदो बिजि मोनसेया आइ सिजोमना थालायबाय आरो सानजौफुनि ओंखाम संगासिनो दिनै टमेट' एवगारदों बेयाव काबुलि बुट रुदों बेयाव आङो मायावनो पनिर बानायदोंमोन आरोना सानिफ्राय फुटखौ जाबाय थादों फुटखौनो जोंहा बिदि जायो नालाय जोबोद मोजां जाखादों जा गुदलुआ पिस पिस हाबा जाया नालाय ओंखायनो आङो नै बिदिसो खालामनानै फिसा फिसा साफायनानैसो होयो आरो लोगोफोर नै टिभि लगायनो थाखाय मानसि फैदो ओमफ्राय नै दा ड्रिलिं खालामगासिनो नै जा गुदलुआ ड्रिलिं खालामनायखौ खामाखौ हमथाना दोनबाय थायो खोनासंनो हायो ओमफ्राय नै एकदम माने दहाय फुङावल'सो मन्दिर बहायनानै न'खौ एसे साफा खालामबाय ओमफ्राय नै बोराया धुलाखौ दांनानै गैला नोंनि न' साफा खालामनाया बुंगासिनो इमान मोजां नै ओंखायनो आङो सानदोंमोन आरो टिभिफोरा लगायहांबासो बहायगोन होननानै खिन्थु मन्दिरफोरखौ बहायाबा एसे मोजां नाङा नालाय न' गोदानफोराव नङा होमबा ओंखायनो लगायबाय थेवब्लाबो एक्सट्रा आरो खनसेबाव साफा खालामनांसिगोन आरो मेकानिकखौबो मोनाखै मैया दाखालिनिफ्राय माने फैखालिनो नागिरगासिनोमोन माने मानसिफोरा बिबो फैदो नालाय थ' बयनोबो नांगौ बिबो आंनो नांगौ थ' बेखौनो मेकानिकखौनो माने नागिरनानै मोना रावबो बाहागोखौनो मोना थेवब्लाबो बोराया नै डिउटिनिफ्राय न' फैनाय समाव लामायाव मोननानै हमना लानानै फैबाय आरोना थ' लगायना हो थबनो जागोन होननानै थ' नै ओंखाम जानो फैखोथ' टिभिखौ लगायना गालांसिगोन आरो माने जासिगोनानो आरो नै उनथिंनि हल्डार जिथु बेखौ लगायबाय नै बोराया नायनानै एकदम सेर जालायलांबाय ओंखाम उखैनानै माखो नै फुङाव आरो माना साहा दखान हैयो मालाय ओमफ्राय आरो बाखि खामानिखिनियाव टिभि लगायो आरो
जाफोरनि थाखाय बिदि जानो गोनां जायो आरो सेबखायजोबनानै ओइ गोसोम खामनानै गालांलायबाय नैलै लोगोफोर बर' सारा मालाय बार्डे सिलायसोदो फ्राय नोंनि बार्डे गोदान सिलायनायालाय गुदाम जदो सिलायनानै नों थानानै सिलायनांगौ आं मिथिया नामा नोंनि गुदाम जिदो ना मादो नोंलाय आंखौ बबा मा मिथिया इ लानजाय गोदेरै फोलाब जाना थादों नों नायनायानो नामा इफोरखौ मा जादों मा जायाखै मा जादों मा खालामनांगौ मा खालामनाङा इफोरखौ नों नायाबा सोर नायनो नङा नायनांगौ नंगौ खिन्थु नोंलाय नों बुंनो हायोना खनसे आंथ' नोंनि खिथुखौ नायबाय थाखायो खिथुजों मा बिरदो बिरादे इफोरखौ मायबा बुंलायनांगोन नामा माखौ मोननाय नोंलाय मालाय उनथिनिखौलाय इमान खेस्रा फार्स्टआव थांनायाव जवाखैबो इदा गारियाव जयो गारियाव जनाय सिदा गारिनि सिदाव टावेल लगायनाय थायोना टावेलाव नैबे गुदामा नांथारना ख्रपना जदो गम मोनखादों आङो ख्रपना जनाय लोगो लोगो साबा बोरै नाहरो मा जादों होननानै इन्द' सोंदियायो मायबाफोर जागोन बेनिना आङो ख्रपना जनाय गम मोनखानानै जखाबाय नंगोन आरो थांहरबा गुदामा गैलिया लानजाय गोदेरै फोलाब जाबाय बेल'रि मेरायना लादो लेथ्रानो बेकार बेल दा सानसे मोनबाय बिखुं सायाव आरे गुदाम गैयाबा बेला फ्रि मोनोना र दिनैनि बिखु गाखानि होननानै बिखुसो थांनो दै रक जानाय बे ini lo tuh ini sampai di ini lah. Ya ini sampai nih lega-lega nih. Secara ibu dama, iga-iga tail so. Ya ini sama jadi rumah apa itu office so. Iga di nang rumah tuh bete iban na. Ini pre maka di zona secara. Titik kali deh. Ini nang gua mengkata gudang kap. Ini om ada. Ini nang ni sama. Ini nasi dama kali deh nane. Kemana? Isir kan nuna na dia ngari om. Gong na telepon na ne podo salah. Ini gua mengkata gua nama. Iga di awas ada paisa begawan. Koi na begawan. Udah mas kap kai. Pos masih pada baik maka bertirkan thayna mabus to gele ba maya mabus to gele cicit naglang rom tana kon kar ko mar gati kuda kan ibi siri tadi siri tadang siri kon na pai ko man kadar kuda musone ara ma apung ngare oh gaun zone gele nonga inya bare dia belek senior faidena ini sigauna ara borok gudam jobai na mana seng bate lasing sing jayina sabnya be salang painu gudam jobai dinya Anjing gila rabar dia gila istawan gitu. Eman kias rasa lah eman time tanah ni ye, mabuk se dia isap painu sudah kali zona deh. Sini bener eman time tadi itu isalah karyo zona ile kalau krep zona deh rupada. Lihat sana. Bikram bikum ni jasa gudam. Kias rasa dah. Dubai ni. Sing na जानाय मानसियानो आरो किलु लाबबानो जायो गथ' खानसेनो राजा जानो नागिरो सुगुनायखौ दा गावनो नै लाबसिना लानानै रागा जोंनो हरस दैनि सुनांनायनि मानो रागा जोंलाबाय माने मिनियाखै इखौलाय माने बुख्लायबाय थादों आरो गार' खादो खर'खौ जाया मा बिसि बेरदों होनबा माने मारो मोनसे नों मानसि हासिगोन नायाफोराबो मोजां ना मोजां मानो नायबायदो नोंलाय इदिलाय हाट जायो मानसि मा नायो जापानि ना जापानि गोसोम गोसोम नाया न' बेसेबां लादो इखिनालाय 140 दालाय नैयाव देमाव नाया खम दाम ना बारा दाम मोजांनिख्रुइ नैयाव 140 टाकानो मोनो किल'खौ जापानि ना देसी एकदम बेयाव सात्रातु देम दोङो ना नैयाव बेयाव आखर गोदोराव बेयावनो दोङो आरो बे नाया नै प्लास्टिकआ इउसो खर'फोरखौ जायाबा गार'
दोनलाबाय नायफोरखौ थ' लोगोफोर नै दिनै जोगोनारनि बिजौजों दाउदै संगोन ओमफ्राय आरो दालि संगोन आरोना बहुद गोबावनि उनाव दिनै मोनजासिगोन आरो एसे बोराय आरो खिन्थु मोननैसो गोरलैबो बासिना लाबोदोंमोन नायनोसै नै एसे गोरलैबो दोङो बोरायबो दोङो बासिनानै जानोसै आरो जि मोनदो बेखौनो जायाबा आरो मोजां नागिरना मोनबाय थागोन नङा होमबा ओंखायनो बेखौनो संनोसै आरो दिनै बेनिफ्राय नैयाव आङो बुट सोमनाथाय माथो गोलैद्रायना थादो बेखौ गाबोन फुङाव जा गुदलुनो टिफिनाव हरनानै सोमना दोनथ'दों आं दायो बेखौ दा बेखौ संनोसै आरो